गोजोन हामलायनायजों लोगोसे नोंथांमोनखौ गोदान खौराङाव बरायबाय। अन्नानै नोंथांमोना बे रादाबखौ जोबजासे नायलां। लोगोसे भिडिअखौ लाइक, कमेन्ट, शेयार आरो चेनेलाव गोदानै फैदोंब्ला साबस्क्राइब खालामनो गुरैयै खावलायबाय। दानिया भिडिअ लोगोफोर रादाबखौ मिथिलांनि। गिबि खौरां दङ हायार सेकेन्डारि गिबि बोसोरनि आनजादनि गोनांथार नटिस। आसाम हायार सेकेन्डारि एडुकेसन काउन्सिलनि गोबां जायगाफोरावनो दैबानानि थाखाय आनजादखौ खुंनो हानाय जायाखै। गोबां फरायसालिफोरा दैनि सिङाव आरो लोगोसे गोबां फरायसालि कलेजफोराव दैबानानि थाखाय गासैबो जयै थादों, जायनि थाखाय आनजादखौ खुंनो हानाय थासारियाव गैया। गोबां सोलोंथाइ फसंथानफोरा काउन्सिलाव अजद होदोंमोन फरायसालियाव सुबुंफोरा थादोंब्ला गुबुन जायगायाव आनजादखौ खुंनो हागोन। गुबुन जायगानि सुबिदा गैयाब्ला काउन्सिलाव खौरां हरनो हागोन। उनफारसे जेबो जेंना गैयै फरायसालि कलेजफोराव समबादि जागोन आनजादा। फिन सासे बर' फिसानि देरहासारनाय। बर' हारिनि थाखाय गोजोनथाव खौरां। गरसे हालामनि सिङाव थानाय कपसार गामिनि बर' बिमानि आंगो फिसा उसारानि बसुमतारी बिथाङा 24थि अल इन्डिया अटकाई काराटे चेम्पियनशिप 2022 बादायलायनायाव देरहासारनानै सनानि मेडेल मोननो हादों। बिटिआरआव फिन जिनाहारि जाथाय। जिनाहारि खालामग्रा गुबै दायनिगिरिखौ पुलिसआ इनकाउन्टार खालामदों। बे जाथाया क'क्राझाराव नुजाथिदों। क'क्राझार जिल्लानि सालाकाटि दलमारा ओनसोलाव सासे उन्दै हिन्जावसाखौ इनाय जिनाहारि खालामदोंमोन। पुलिसजों गुलि गावजानाय सुबुंनि मुङा उतिजान इस्लाम होननानै मिथिनाय जादों। मिथिनो मोननाय बादिब्ला पुलिसनि सिलाइखौ सिख'नो नाजानायाव समावनो पुलिसआ आथिङाव गुलि गावदों। सा जनजातिफोरनि थाखाय मोजां खौरां। आसाम सोरखारा साहा बागानाव थानाय सा जनजाति जौगानाय आरो दावगानायखौ लानानै खामानि मावदों। गुबुन गुबुन जिल्लानि गुबुन गुबुन साहा बागानफोरा गोग्गो सोलोंथाइ होनो थाखाय मडेल स्कुल गायसनदों। मैया उदालगुरि जिल्लानि पानिदी साहा बागान आरो पुनियादी साहा बागानाव गंफा गंफायै लुफुंनाय मडेल हाइ स्कुलखौ बेखेवनानै होयो आसामनि दानाय लुनाय शिल्पनि मन्थ्रि उदखायगोरा ब्रह्म बिथाङा। दानिया फैदो जोबथा खौराङाव। बर' सिख्लाजों सेलफि लानाय आरो मेसेज गेलेनायनि थाखाय जदि दासखौ बुनायाव एबसुनि आखाइ गैया। जाथायनि सायाव सालबारि ओनसोलनि आनसलिक कमिउनिटि एबसुआ खौरांगिरि मेल खुंदों। खौरांगिरि मेलनि गेजेरजों बिथांमोना बुंथिदों दि जदि दासखौ बुनायाव सालबारि ओनसोलनि कमिउनिटि एबसुनि आखाइ गैया। जानाखि सालबारि ओनसोलनि एबसुनि मावख'आ सालबारि हाथाइनि गेजेरावनो, बिनिखायनो माबाफोर जाथाय जायोब्ला रायजो राजाफ्रा थोंजोङै एबसुनि मावख'आव लानानै फैयो। बेबादिनो जदि दासखौबो एबसुनि मावख'आव लाबोनानै रायजो राजाफ्रा बुफैदों आरो बे बुनाय जाथाय समाव सालबारि ओनसोलनि एबसुनि आफादगिरि नेहाथारि आरो एबसुनि रावबो मावफुंगिरिफोरानो गैयामोन होनना फोरमायथियो बिथांमोना। लोगोसे उननि समाव माबाफोर जाथाय जायोब्ला रायजो राजाफोरा जाहाथे एबसुनि मावख'निसिम लाबोआलासे पुलिस थानासिम लानानै थाङो, बिनि सायावबो रायजो राजानिसिम खावलायहरो बिथांमोना। बिनि अनगायैबो बे बुनाय जाथायखौ लानानैनो जदि दासनि बिफा भगबान दासआ सालबारि पुलिस थानायाव एफआइआर होदोंमोन। बिनि सायावबो सालबारि ओनसोलनि एबसुआ भगबान दासजों सावरायलायदोंमोन आरो दा केसखौ बोखारफिनबाय होननानै मिथिनाय मोनो। दासिमनि भिडिअ'आव बेखिनियासै। भिडिअखौ नायना मोजां मोनदोंबा लाइक आरो साबस्क्राइब खालाम, मानोना आं गोदान भिडिअ लाबोबाय थानो नाजागोन।